बे ओनसोलनि माखासे थागिबिफोरनावहाय मिथिना लानि जिथुनाखि दानि बिटिआर सरकारखौ सलायबाय थानाय प्रमद बर' सरकारनिफ्राय मा अनसुंथाइ मोननो हाखो मिथिना लानि অলপমান কৈ দে নমস্কাৰ আমি বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা প্ৰমদ বৰৰ সহায়ত আমি আমাৰ গিৰ্জাটো বহুত দিনৰ পৰা আশা কৰি আছিলোঁ একো পোৱা নাছিলোঁ এতিয়া প্ৰমদ বৰৰ সহায়যোগত আমি গিৰ্জাৰ নামত আমি 2 লাখ টকা পাইছোঁ আৰু এই 2 লাখ টকাৰ পৰা আমি এই গিৰ্জাটো আমি বনাই আছোঁ কিমান টাকা পাইছিল 2 লাখ টকা 2 লাখ টাকা পাইছে না গিৰ্জা বনোৱাৰ কাৰণে আপোনাৰ গাঁৱৰ নামটো কি আছিল কুংক্ৰাজৰা এতিয়া মানে ছাৰত কি ক'বলৈ বিচাৰে আমি ছাৰক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰোঁ बे ओनसोलनि थागिबि ओरैहाय आबौमोना जिथुनाखि दानि प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय गिर्जा लुनो थाखाय आलारि सोरां बिथांखि होनो ना मा होनो 2 लाख टाका मोनदों दा गोजोननाय फोरमायदों आरो दा धन्यबाद थाकिल ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि साखाथियाव दंनाय बिनानाव आं बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिना लानि बिनानाव नोंसोरो जेनेबा दानि बिटिआर सरकार सलायबाय थानाय सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनबाय नामा अनसुंथाइ 25,000 सेल्फ हेल्पनि आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोङो बेखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों ने ओमफ्राय आब'नाव आं मिथिना लानि जेनेबा नोंथांमोननि बे बिअनिफ्राय बेसेसो ग्रुपआ मोनजेनखो आंनि मुङा भुमिका बाग्लारि आं बे कुंक्राझारा पिसिडिसिनि आन्डाराव थानाय हायनारि बिअनि सेक्रेटारि आङो जोंनि बे पिसिडिसिनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेराव जोंना सिमोनबो होनाय जादोंमोन नालाय सिमोन 6था मोनदों आरो देग्लाय जोंना 16था गासै ओबिसिजों लोगोसे गासै 20था मोननाय जाबाय दा नोंथांमोननि बिअनिफ्राय 20था मोनबाय ना बिअनिफ्राय माने जोंनि पिसिडिसियावहाय जोंना 6था बिअ दङ 6था बिअनि गेजेरावहाय जोंना दा 20था मोननाय जाबाय 6था बिअनि गेजेराव 20था मोनबाय ना ओबिसिजों लोगोसे दा जेनेबा नोङो सारमोननिसिम मा गोजोननाय फोरमायगोन बेखौनो जों गोजोननाय मोनो प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर ओनसोलावहाय गोजोननायखौ लाबोबाय आरो मोजां दावगानायनि थाखाय आइजोफोरनि थाखाय मोजां सुबिदा लाबोबाय माइनाव सोरां बिखान्थि आरो बे अनसाय बिथांखि आलारि सोरां बाथि गोबां दङ जों बुंनानै फोजोबनो हाया जों बेफोरखौ मोननानैहाय जों आइजोफोरा एसेब्लाबो आवगायनो हाबाय गावबा गावनि आथिङाव गसंनो हाबाय बेनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ जों दायो हेफाजाब होगोन होननानै जों सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गासैबो आवगायबोदों आरो जों बिदिनो खौसे जानानै आगान सुरलांगोन गोजोननाय थाबाय आब'निसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ आब' बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला कुंक्राझारावहा दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयावहाय मोनसे मिटिं दङ ओमफ्राय बे मिटिंआव आलासि महरै सफैगोन जाहैबाय जिथुनाखि पलिटिकेल सेक्रेटारि ओमफ्राय लोगोसे बिथाङा MCLAबो ओमफ्राय UPPLनि जेनेरेल सेक्रेटारिबो दा माधव सेट्रि सारा फैगासिनो दङ नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्ल'र खालामनानै देखायगोन दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि दा लोगोफोर मेन लकेसनाव सफैबाय आङो दा बेबायदिनो गोबांथार गारिफोर फैजेनबाय ओमफ्राय नैबेयो कमिउनिटि हल बेयावनो जादों आरो ओमफ्राय नैबे BCDC अफिस गोदान जाहैबाय कुंक्राझारानि नै बेबायदि बानायबाय आरो BCDC अफिसाबो बिराद मोजां दा गोदानै बानायनाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय आङो एसे हानायखिनिखौ एक्सप्ल'र खालामना देखायनोसै ओरैहाय नै माखासे गोबांथार गारिफोर फैजेनबाय नै दा आं सिङाव थाङि दे माबायदि जादों नायलांनो हागोन ओमफ्राय नैबे कुंक्राझारा बाजार जाहैबाय इलेक्शननि मोनसे आगमहरफोर हिसाबै मोनसे गोहो लाबोनायनि मोनसे सम जाहैबाय लामायानो गैया नै इलेक्शनखौ बोरै सालायलांनांगौ इलेक्शनखौ आं केनेकुवा जाबो লাগিব এই इलेक्शनआव